गामिनि मन्दिराव खुलुमनो नै इसोरबो दोङो नावहाय थांगासिनो जोङो नै बरियासिनो आंनि नै गाइसमोन थ' बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ बोथोरनि गाइस जों दा नायनो माबानि रायजोनि बाथौ मन्दिराव जों माने थांगासिनो बारा गोजान गैला मोनथारदों जानिफ्राय मथा मथि दसे ल'थारबाय थांबानो मोनो बरिया जों दा दिनै बैसागो बोथोरनि 1 तारिखनि पाइपफोर गुसै आफा बोराइ बाथौनियाव नै जोंनिया वाटार साप्लाया थ' मोजां जाबाय जोंनि स्कुला गामिनि मन्दिर मोनहांबायानो नै बैसागो बोथोरनि जोंनि गामि साखाथियावनो माने जों फट'शुट लाहैनो ओमफ्राय दा जों थांगासिनो जोङो गोबां दोङो नै जोंहा जाबाय बे जाबाय बिथाङा हिर' नै बिथाङाबो जों थांगासिनो दा माने जोंनि गामि खाथियावनो दोङो मोनसे बागानाव जों फट'शुट एसे बैसागो बोथोरनि नामाव जों खालामो आरोना नायलांबाय था बैसागो बोथोरनि बादि